गोरोन्थिया गैया नङा एमजेआबो गोरोन्थि दङ फारनैथिंबो दङ गोरोन्थिया आं फंनैसोल' बाथ्राखौ बुंगोन आरोना गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखो आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समाव अलरेडि नोंथांमोना ससियेल मिडियायाव दायो सोरनि थाखाय दावराव जाबोगासिनो दङ बेखौ गासैबो मोनथिखायो नङा होमबा थ' बेखायनो आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाल' जोबजासिम नायलांदो थौदो बिदिब्ला साननानै नायोब्ला एमजेनिबो गोरोन्थि आरो बेनिख्रुइबो साबसिनै गुवारै गोथौयै नोंथांमोना साननानै नायोब्ला हिन्जावनिबो गोरोन्थि नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बेखौ आं बुंनाय बाथ्रा नङा नैबे सासे सिस्टाराहाय बुंदों सिनु सिस्टाराहाय थ' जियानो जा नोंथांमोना बेसोर सानैनि जिहेतु एनिथिं एमजेजों लोगोसे प्रिति बिथां बिसि फिसाय सानैया दायो ससियेल मिडियायाव ओरैबायदि दावराव जागासिनो दङ थ' बेखौ लानानै नैबे सासे सिनु सिस्टाराहाय नोंथांमोननि सेरावहाय मा राव लानानै बिथाङा दिनै गुवारै बुंदों बिथां सानैनि गेजेराव सोर गोरोन्थि आरो सोरनि माने गोरोन्थि नङा बेखौ लानानै बिथां सिस्टाराहाय दिनै गुवारै बुंफोरथिनानै होदों आरोना बिथांमोननि बिखये थ' जियानो जा नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंदों आरो बिथां सिस्टाराहाय मा राव लानानै दिनै बिथां एनिथिं एमजेजों लोगोसे बिथांनि बिसि प्रिति नार्जारिखौ मा राव लानानै बुंखो आरोना थ' खोनासंदो गोरोन्थिया गैया नङा एमजेआबो गोरोन्थि दङ फारनैथिंबो दङ गोरोन्थिया आं फंनैसोल' बाथ्राखौ बुंगोन आरोना जिथु दा एमजेनि हिन्जावा अनेका एमजिखौहाय बाथ्रा बुंगासिनो दङ बेबायदि प्रब्लेमा सासे गामियारिनि आइजोनाव सोंहैथां सोरनि हौवाया माबायदि किसुमान गामियारिनि हिन्जावफोरा गामियारिल' नङा बहुद हिन्जावफोरनावनो सों जे किसुमान हौवाफोरा जे हिन्जावफोरखौ बेसां दुखु होयो तथाबियो फोरमाया आङो अभार स्मार्ट बाराद्राय बुंनायखौबो मोजां मोना जिथुखि एमजेनि हिन्जाव अभार स्मार्टआव बायदि बुंदों माने फारनैथिंबो बिजिरोबा एमजेनि जिथु बाथ्राखौ उल्लेख खालामदों बेफोरखौ नायोब्ला एमजेआ जोबोद गाज्रि आरो फारसेथिं एमजेनि बुंनायखौ खोनासङोब्ला फारसेथिं एमजेनि हिन्जावाहाय जोबोद गाज्रि थ' बेयाव जों जाय मिन्थिग्रा संसाराव हाबखानाय बेफोरबायदि मानसियासो बुजि मोनगोन जे दाया बबेथिं गामियारिनि हिन्जावफोरनिफ्राय सोंहैथां सोर सोरनि हौवाया माबायदि आखलनि आरो माबायदि सोर हिन्जावा बे गावनि हौवानि आखलखौ गुबुननो दिन्थियालासिनो गाव मेगनाव मोदै बखनानै मोदैखौ लोंनानै संसार जायो बिसोरनाव सों नोंसोर बे ससियेल मिडियायाव एसे गावसोरनि न'खरनि एसे प्रब्लेमफोरखौनो होफैबाय नोंसोरो इमान सिगां गोदोनिफ्रायनो जों जेब्ला फेसबुकाव फैफेरा इउटुबाव फैफेरा अब्लानि समावनो नोंसोर भिडिअ बानायबोनाय नोंसोरनिफ्रायसो जों सोलोंनानै दिनै भिडिअ बानायदों नोंसोरो आर्निं मोनो होननायनिफ्रायसो जोंबो भिडिअ बानायनो सोलोंदों नाथाय इमान मोजां समाजाव मेसेज होग्रा मानसिफोर बेफोरबायदि नोंसोरो खिथियोब्ला जोंफोरबायदि बुरबाकफोरा गेसाव गोफोनफोरालाय मा सोलोंगोन नोंसोरनिफ्राय ओमफ्राय नोंसोरनि एसे नांलायनायखौनो जोंफोरबायदिथ' थैखागोन आरो एमजेआ फारसेथिं हिन्जावखौ अनोदां बांद्राय अननायखाय हिन्जावखौ सन्देह खालामलायलाङो सोरजोंबा हौवाफोरा बांसिन हौवाफोरानो हिन्जावफोरखौ गासैनिबो हौवाफोरा हिन्जावफोरखौ सन्देह खालामखायो बिदि कल रायलायबा मेसेन्जाराव सोरबा कल हरनायफोरखौबो हौवाफोरा रागा जोंखायो ओमफ्राय बेफोरबायदि बाथ्राफोरखौनो ससियेल मिडियायाव फैनानै आंनि हौवाया आंखौ बिदि बुङो आंनि हौवाया बिदि सोंहैथां किसुमान हिन्जावफोरा मेसेन्जाराव ओरैनो जाला मोनला कल हरनायनि थाखाय दुम दाम बुजायो होमबाबो रावनोबो खिन्थाया ओरैनो बिना दसान बुजालाबायो ओमफ्राय बेफोरबायदिथ' थाखागोन ना नोंस्रा जिथु बेकग्राउन्डआव माबा मोनसे थायोबा हौवाफोरा माने हेबखायो हिन्जावफोरखौ हेबखायो गासैनिबो हौवाफोरा बिदिनो आरोना थ' बेखौ गावबागावसो सुद्रायना लानांगौ एमजिनिथिंबो आङो बुजि मोनदों बिस्रा बिमा बिफाया बेबायदि जाखानायखाय लाजानो बादोंमोन स' बेफोरबायदि जाना थांखांनायफोरखौ उनथिं नायफिननाङा उनथिं नायफिननानै संसार जायोब्ला संसाराव अर जोङो बेखौ गोसोआव लाखि जि लामायाव सिदा थाबायदों उनफिनना नायफिननो नाङा उनफिननानै नायफिनोब्ला अरा मालाबाबो गोमोरनाय नङा